Ayo ayo fagli mobile gitu tadi kan mobile apa mana nang deh. Betul lah utang lagi deh. Onas pe. Pira betul faltu sar. Hello guys, welcome back again. Ani मोनसे गोदान भिडियो गासिखौबो बरायनाय जाफिनलायबाय। लोगोसे गासिखौबो एडभान्स हैप्पी बैसागु मोजाङै रंजा। माने गोबाव जाबाय ना लोगोफोर ब्लग बानायनो मोनिया गोबावानो जाबाय। इदिनो माने अखा हागासिनो नालाय सप्तासे बारलायलांबाय। 9 दिन 8 दिनानो जालांबाय आरोना 8 दिन 9 दिनानो जालांबाय। अखा हागासिनो अखाया गारनायनि नामाव लायखो माने ओंखायनो मा खालामनो मा मानो ब्लग बानायनानैथ' गोजानाव थांनो हाया नालाय न' सिंनिफ्राय ओंखारनो हायाखै अखाफोरा माबोरै हागासिनो नै अखायानो अखा हागासिनो बेनिखायनो बाहेरायाव थांनो मोनाखै आरो ओंखायनो मा खालामनो होननानै ओरैनो न'नि भिडिअखौनो बानायनो होननानै फैलायबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नै लोगोफोर माबा गेस जोब्बाय नालाय बाहेरायाव ओंखामखौ संगासिनो आरोना बाहेरायाव ओंखामखौ संगासिनो ओमफ्राय नै मटर दङ मटर ओमफ्राय जोगोनारखौ लेमगासिनो आरोना आंना बुरिया अखा हागासिनो बिसोरो खर'आव खालाय लानानै टफ्ला खानानै खर'आव ओंख्रि लेमगासिनो आरोना लाजियो बिनानावा सिखाराखैनो माने दाबो सिखारनायनि नामखौनो लायाखै मानोना इयो खमसे खम 8टा बा 9टायावसो सिखारो आरोना ओमफ्राय दा टाइमा जाबाय 7:30 आरोना ओमफ्राय दा सिखारो माने दा सिखारथ'नाय नङा इयो अखा हानायजों नयसआ जोबोद जाद जानो हागौ आरोना मानो होनोबाथाय थिङाव अखाया गोलैयोना बेनिखायनो टुप टुप टाप टाप बेनिखायनो नयसआ बिराद जाद जानो हागौ बेफोरखौ इगनर खालाम आरोना नोंथांमोना बैसागुनि थाखाय तयारि नोंगोना नङा बैसागुआव मोसानो थाखाय थांनाय बोसोरैबोथ' मोसानो मोनखादिया ओमफ्राय बोसोरैबोथ' मोसानो मोनखादिया खननै मोसानो मोनदिया लकडाउननि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना देग्लाय माबोरै मोसागोन माबोरै मोसाया कमेन्ट खालामबानो जाबाय आइदि गोलैसिगोन आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय मोसागोन होननानै आंथ' माने देग्लायनि बैसागुआव तामाम मोसाखागोन आरोना ओमफ्राय थांनाय बोसोरबोथ' मोसानो मोनखायाखै नालाय देग्लाय बैसागु तामाम मोसागोन ओमफ्राय माने जोंना इदि लाइमोनफोरनि माबाया दाबो जायाखै मिटिङा ओमफ्राय देग्लाय बैसागु जामारगोन ना जामारा जायाबो जानो हागौ जागोनबो जानो हागौ बेनिखायनो आरो नेगासिनो माला बिदिनो जायो ओमफ्राय मोसानोथ' गोसो बिराद एक्साइटेडखा तामाम मोसागोन आरो जुदि बायसान्स मोसानाय जायाबाथाय बेरायनो थांगोन ओमफ्राय सोरनाबा नोंसोरनावनो थांगोन आरोना नोंसोर आंनि फन नाम्बारखौ लानानै लिंहरबानो जाबाय आदा जानि न'आव फै होननानै थांगोन माने आङो माइब्रानि जुमाय लोंनो ओंखामनि सायावनो संख्रि होना आरो संख्रिखौ मानो थाखाय होदो संख्रि मानो थाखाय होदोलै हा बुरै आयु फागलि मबाइल गिफ्ट गारो मबाइला बायबा मा जानांगौ दे दाना ओंखामा मोनबाय नै ओंखामा मोनबाय सोरोमनो थाखाय दा अरखिफोरखौ बाहेरायाव बख'ना होबाय आरोना अरखिफोरा बाहेरायाव बख'बाय अरखिफोरखौ A few moments later. स' लोगोफोर दा अखाया गारबाय आरोना अखा गारबाय ओमफ्राय दा जोङो सिमेन्ट सापराव थांनो ओंखारदो आंनि लोगोजों आंजों आरोना लाजियो आरोना बिराद लाजियो ओमफ्राय दा ओंखामखौ जाखांबायबो ओमफ्राय दा अखा बिसि गारबाय नालाय ओमफ्राय दा सापराव थांसै ओमफ्राय लंपेन्ट सुथेबोनो ओमफ्राय आरो मबाइल बानायनो माने मबाइला गाज्रि जादों आरोना डिसप्ले बायदों नालाय बे डिसप्ले बायनायखौ माने फाहामोनो आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ 2,000 years later. दा जों सिमेन्ट सापरायाव मोनफैबाय आरोना सिमेन्ट सापरि टाउना जोंना बेनो आरो लोगोफोर दा मबाइलखौ फाहामखांबाय आरोना बारा गोबाव लादो बिदिनो 20 मिनिटसो लादो आरोना दा मबाइलखौ फाहामखांबाय ओमफ्राय मबाइलाबो हामबाय ओमफ्राय दा लंपेन्ट सुथेनो गोनां दङ होनदोंमोन ना ओमफ्राय दा लंपेन्टखौ सुथेसिगोन इयो नै लंपेन्टखौ लाबाय थाखोमालाय नै देवबाराथाय जायो जोंनि सिमेन्ट सापरिनि देवबाराथाय दा अखा हानानै दै मोनल' जादों ओंखायनो जोबोद समायना नुदों माने जायगाखौ होमबाबो जास्ट हाब्रु जाजोब्बाय आरोना एसे लेथ्रा जाजोब्बाय बिराद गाजा जाबाय आरो ना जायगाया माने दिनैनि समाव बे हाथाय जानो गोनांबाथ' नै याथ' दै दंखायो नालाय ओमफ्राय हाब्रु जाजोबखाबाय नालाय माइ गायजाखासिगौमोन माने बे जोंनि सिमेन्ट सापरि हाथायाव माइ गायजाखाजोबसिगौमोन नालाय माबोरै जायगाफोरा ओमफ्राय नै दरजाया सिगाङाव दं नालाय दरजायाव आख' जिखौनो लानांसै ओमफ्राय दसे सिमेन्ट सापरि जोंनि स्टेसनाव थांसै आरो दसे बेराय नै दा जों फैयै बोग्रिबा मोनबाय आरोना लोगोफोर जोबोद समायना जादों आरो जायगाफोरा माने बेहाय बांसिनानो सिमेन्ट सापरिनि जेनेबा मिउजिक एलबाम ओंखारबाथाय फिल्म शुटिं खालामबाथाय नै बागानाव
एसेबाबो क्लिपफोरखौ लाखायो आरोना नैहाय एसेबाबो लाखायो माने जायगायानो जोबोद समायनाखा नालाय दिनै अखा हानायजों आरो बांसिन समायना नुदों माने जोबोद समायना ना गोबाव जाबायमोन ओमफ्राय स्टेसनाव हाबगोन होनदोंमोन आं स्टेसनाव हाबखादि आरोना ओमफ्राय बिदिनो डाइरेक्ट साइथिं बारना फैखाबाय एसे बेरायनो होननानै आरोना ओमफ्राय गोबावबो जाबायमोन नालाय जायगाखौ बेरायो ओंखायनो एसे बेरायनानै होननानै इथिं फैदोंमोन आरो जायगाफोरा बिराद मोजां जाना दं समायनानो इथिं ओमफ्राय इथिं कुवारि दं नालाय बे साइडथिं कुवारि दङ ओमफ्राय इथिं गारि मालफोर लानानै फैयो माने 1 घन्टानि उनाव थ' लोगोफोर फाइनालि आं दा न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय न' मोनफैना नायबाथाय माने हिन्जावा गैया आरोना न'आव बयदोंबा बेरायनो थांदों ओमफ्राय न'आव नायदोंमोन न' गैया ओमफ्राय दा आं न' मोनफैनानै आक्क' लामायाव फैफिनबाय आरोना नै ओमफ्राय दा नेगासिनो हिन्जावा इथिं थांदों दखानथिं मिक्सार जानो थांदों बिनानाव सोंदोंमोन आङो ओमफ्राय दा बेसे टाइमाव मोनफैयो नायनोसै मेथाइ मोनजाबाय दखानाव मोनजायाखै ओमफ्राय जानो थांदोंमोन ओमफ्राय मोनजायाखै मानो मोनजादिया मानसिबो दंफैयोमोन नालाय दालाय अबाव थांनो नागिरदों रनास फै बेरायबाय थायोलै फाल्टुथार मेथाइ मोनजाबाय मिथिनि बेसेराफोरा थ' लोगोफोर दा न'आव मोनफैबाय नालाय भिडिअखौ बारा गोलावबो खालामथ'ला आरोना जेनेबा दिनै ब्लग भिडिअबो बानायनाय जादिया जा माने ब्लग भिडिअ बानायनाय बायदियानो जाबाय आरोना जेनेबा अखा हाबाय थादोंमोन नालाय न'सिंनिफ्रायबो ओंखारनाय जायाखैमोन नालाय दसे ओंखारबायमोन ओमफ्राय अखा गारदोंमोन नालाय बेनिखायनो एसे मबाइल फाहामनोबो थांदोंमोन ओमफ्राय लोगोनि लंपेन्टबो सुथेनो गोनां दंमोन नालाय बेनि थाखायनो थांदोंमोन ओमफ्राय दा न' मोनफैबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार साबसक्राइब एन्ड खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय दानबा बाय बाय एन्ड हेपि बैसागु